रन्जयनावहाय फैसा 2 करोड़ दंमोन। क्या बोला तूने? ओमफ्रायनावहाय 50 लाख दंमोन आरोना फैसाया। अच्छा टेम्पालि मुलि बेफारि रन्जयनि लोगो सुनु केम्फ्राइनि लोगो बेखौ आं बुङाखै दै नैबे भिडिअ क्लिप होगोन आं दा बिनिफ्रायसो आं कपि खालामदों जास्ट ओमफ्राय जोंहा नैबे टेम्पालिखौ ओरैबायदि रागा जोंदों टेम्पालि हाजेवखौ मुलि बेफारिखौ ओरैहाय माबा रन्जयनि सुनु केम्फ्राइनि जानानै खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय 6 मास 9 मास बोसोरनैनि गथ'निया जानानै थांबाय ओमफ्राय दा बेखौनो बुरखांफिननानै ओरैबायदि दावराव जादों आरो दा टेम्पालि हाजेवा एसे साइड खोथा बाथ्रा बुंनो जाहैदों बेखौनो ओमफ्राय भिडिअ क्लिपखौ नायबासो मिथिसिगोन आं भिडिअ क्लिपखौ होना होलांनि स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय होनबासो बुजि मोनगोन। टेम्पालि मुलि बेपारि रन्जयनिफ्राय मुलि लाङै लाङै फानथिंनानै लाब जानानै दायो रन्जयनि फारसे लोगो जादों टेम्पालि फेसबुक भिडिअ बनायग्रा मुलि बेपारि गोदानै जानाय आं बिथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय केम्फ्राइदो बियो लोगो जानानै 2 बोसोरनि पुराना भिडिअ होननायखायसो आं बे भिडिअखौ लाबोदोंलै लोगोफोर मानो होनोब्ला केम्फ्राइया बुंदोंमोन बे भिडिअआ 2 बोसोरनि होननानै नाथाय जोङो खोनानो मोनबाय मियानि बे मोनसे रन्जयनि भिडिअआवहाय 8 मासनि भिडिअ जाहैदों मिथिबायना मानो थगायनो गोनां रोजा रोजा मानसिफोरखौ मानो थगायनो गोनां केम्फ्राइया पुराना भिडिअ लायनो पुराना भिडिअ भाइरेल भिडिअ पुरानानो रन्जया अब्ला मानो बुंफिनगो 8 मासनि भिडिअ गोदानै जानाय जों खोनानो मोनबायना नोंथांमोना नुदों जानांगौ रन्जयनि भिडिअआवहाय आरो रन्जया माने सिरियास लायाखै ओरैनो जास्ट फानि टाइपआव बिथाङा भिडिअ बनायगासिनो बेवहा आगै होनलाय सना होनलाय सानु केम्फ्राइखौ आगै होनलाय सना होनलाय गोसोखांला बे सेंग्रा रन्जया सेंग्रा खांख्राइ गुदुं गोदान नागिरग्रा रन्जय बसुमतारी ना मा बिथाङा सेंग्राबाव गथ'नि बिफा जानानै दायो सिरियासनि मोनसे बाथ्रा बुङाखै बिथाङा ओरैनो जास्ट फानिसो बुंगासिनो मिथिबायना आरो टेम्पालि आलु नोंथांमोनाबो मिथिबायना ओरैनो बिथांमोननि बे भिडिअ नायनानै नोंथांमोना बुंबानो जाया मिथिबायना बिथांमोननि भिडिअखौ जोंबो नायनानै माखासे बाथ्राखौ बुजिदों नंगौ जाफ्लाङो आरो निमाहा होनायानो गासै मानसिनि धोरोम होननानै जोङो गासिबो मिथिनानै एबा बुंनानै लायो नाथाय माखासे बाथ्राफोरा निमाहा होथावना नङा मिथिबायना निमाहा होथाव जाया एसे रन्जय मोना एसे सिरियास लानानै भिडिअफोरखौ खालामनानै बुंनानै हगारनांगौ ओरैनो जास्ट हाजो गुदियाव थांनानै हाजो सानिफ्राय बाख्लायनानै आं दिनैफ्राय सना होनला केम्फ्राइखौ आगै होनो जे बेफोरखौ मा राव बिलाय एसे जोंनि माने भिडिअ जों नायनायजों लोगोसे मानसिफोरनि गोसोखौ एसे बुजिनो हाहोनाय जाहोनांगौ नोंखौ मिनिदोंसो रन्जय बुरबक नोंनि भिडिअखौ जों सिगाङाव नायनानै एसेबां मोजां मोनोमोन नों एसेबां मोजां बेफोरबायदि दावाय फान्थिनायखौ जों मोजां मोनोमोन नाथाय दिनैनि बे समाव जों नोंखौ गाज्रि मोननांगौ बाध्य जानानै फैदों मानो होनोबा नों जेनेबा न'खरनिफ्राय एसे बेलेग बेफोरबायदि खामानिनिफ्राय आवगायबाय नालाय बेनिखायनो जोङो गासै सुबुंफोरानो नोंखौ नायनो बादों मिथिबायना नों गाफ्लानानै बिखा ओरै बुलायनानै पाग्ला टाइप जाथिनानै मा लाब जानो रन्जय बसुमतारी ना मा आला बुरबक हामबायसो फिसाफोर भिडिअखौ शेयार खालामना हो बे बुरबक रन्जया नुहैनानै एसे बुजिथों मिथिबाय थेंक इउ स' लोगोफोर नोंथांमोनाथ' आं नैबे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जोंहा नैबे टेम्पालि हाजेवखौ आरो रन्जयखौ ओरैबायदि जोंनानै बुंखाबाय नंगौ नंनायालाय अभारद्राय जादों बिसोरना खोन्थानायाबो मिस्टेक जाजोबदों उल्थां फाल्थां जादों ओमफ्राय मालायनि जानानै आरो खोथा दान्थिबाय थानाया बे मोजां नङा जायहा जादों बेहासो मिथियो आरो मेगनजों नुखादों रायजो राजाफ्राबो बेखौलाय बोरै थगायनो गासिबो खोथा बाथ्रायानो उल्थां फाल्थां जाजोबदों बिनि सायाव एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों एसे माखासे खोथाफ्रा बेनिखायनो एसे जोंनांगौ जाना फैदों पाब्लिकआ आरो आं बांद्राय गोबावबो बुंबाय थाला लोगोफोर स' लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय